खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। पुलिसआ गासै रायजोनिफ्राय सा-3 आइजोफोरजों लोगोसे सा-15 सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमदों। आसाम पुलिसआ सनिबाराव इउनाइटेड लिबरेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्ट आलफा आइ जों खालामजानाय बमा गायनायनि सोमोन्दोआव सा-3 आइजोफोरजों लोगोसे सा-15 सुबुंखौ खायो। मिथिनाय बायदिब्ला बे अपारेशना रायजो पुलिस आरो एनआइएजों जथायै खुंजानाय गुवार इन्टेलिजेन्स बुथुमनायनि उनाव जादोंमोन, जायनि जाहोनाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोरोबलायनाय सिग्रोमनाय जादोंमोन। तिनिसुकिया, शदिया, नगाव, नलबारि आरो तामुलपुरनिफ्राय सासे सन्देह गोनां सुबुंखौ हमनायजों लोगोसे गोबां जायगाफोराव हमनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो जरहाट आरो गुवाहाटीआव सानै सन्देह गोनां सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। फारसेथिं सा-3खौ डिब्रुगड़ आरो लखिमपुराव हमनानै लानाय जादोंमोन। 15 आगस्तखालि आलफा आइआ गुवाहाटीनि 8 जायगाफोरजों लोगोसे गासै आसामाव मोन 20नि बांसिन थावनिफोराव बमा फज'नायनि बिबान लादोंमोन। बेनि फिननाय महरै आयेन बाहायग्राया सहरनि मोनब्रै थावनिफोर गान्धी बस्ति, पान बाजार, नारेंगी आरो लास्टगेटनिफ्राय गोख्रैनो आइइडि बायदि बोखांनो हादोंमोन। शिबसागर, लखिमपुर, नलबारि आरो नगाव जिल्लाफोरावबो बेबादि आइजेंफोर मोननाय जादोंमोन। बांलांनाय खैफोदखौ नोजोर होनानै पुलिस बिथोनगिरि गाहाय डिजिपिआ बमा बेरफ्रुनायफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे जुनिया नायबिजिरग्रा हानजा एसआइटि दादोंमोन आरो आरोबाव हमजाबावनो गोनां खौरां होग्रानो 5 लाख रांनि बान्था फोसावदोंमोन। नैथि खौराङाव दङ। हाइलाकान्दि देहा फाहामसालियाव बिबानाव थानाय डाक्टारखौ होंगो दोंगोआ गाग्लोबदों। मेडिकेल बिरादगिरिया राहा लानो दाबि खालामदों। हाइलाकान्दिनि एस.के. रय सिभिल देहा फाहामसालियाव सासे बिबानाव थानाय डाक्टारखौ जि-15 सुबुंफोरनि होंगो दोंगोआ हरखाब सिबिथाय होनायाव सासे रैखाथि मावथिजों हेफाजाब होनायनि उनाव गाग्लोबदोंमोन। डक्टर अमित सिन्हाया देहा फाहामसालिनि इमारजेन्सि वार्डआव बेरामिफोरखौ नायगासिनो दंमोन जेब्ला हानजाया बिथांखौ खथानिफ्राय बोनानै लाबोदोंमोन आरो गाग्लोबदोंमोन। देहा फाहामसालिनि सामलायगिरि डक्टर देबब्रत दत्तआ रोखा खालामो दि बे जाथाया सिआरपिएफ जवानफोरनि नुजाथिनायाव जादोंमोन आरो सिसिटिभि फुटेजआव सेबखांजादोंमोन। 17 सेप्तेम्बरनि मोनायाव मटिजुरियाव जानाय मोनसे लामा जाब्रबथायाव जोखोम जानाय सासे सुबुंजों होंगो दोंगोआ देहा फाहामसालियाव सौफैदोंमोन। बेरामिया खर'आव दुखु मोनदोंमोन आरो हां लानायाव गोब्राब मोनगासिनो दंमोन। डक्टर सिन्हाया अक्सिजेन थेरापि आरो गुबुन गोनां फाहामथायनि बोसोन होदोंमोन, नाथाय जेब्ला सासे सिकिउरिटि गार्डआ बिथांखौ फाहामथाय होनायाव हेफाजाब होदोंमोन अब्ला होंगो दोंगोआ रागा जोंदोंमोन। बिसोरनि गेजेराव सासेया बिखौ कलारजों हमदोंमोन, गाज्रि बाथ्रा बुंनो हमदोंमोन आरो नारख्लायदोंमोन। बेयो खालि देहा फाहामगिरिनि खामानिखौल' हेंथा होआखैमोन, नाथाय हरखाब जाब्रबथाय बिफानाव गुबुन बेरामिफोरनो सिबिथाय होनायखौबो हेंथा होदोंमोन होनना डक्टर दत्तआ बुंदोंमोन। दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे शाह आलम मुजार भुइयाखौ सिनायथि होनाय जादों आरो खाथिनि पुलिस आउटपस्टआव एफआइआर होनाय जादों। एस.के. रय सिभिल देहा फाहामसालिनि देहा फाहामगिरिफोरा बे जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो केस होनाय जायाब्ला सोमावसारनाय जागायगोन होनना हुमखि होदों। थामथि खौराङाव दङ। देरगावआव सासे सुबुंनि गोथै देहा मोनदों। हिट स्ट्रकनि सन्देह। देरगावआव सन्देह गोनां दुंखावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो, जाय आसामाव जोबोद गोब्राब बोथोरनि थासारिखौ लानानै बांलांनाय जिंगाखौ बांहोयो। रबिबारखालि आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्प'रेसन बिल्डिंनि मोखाङाव बे सुबुङा हुस गैयै जानानै दंमोन। गिबि रिपर्टफोरा इंगित होयो दि थैनाय सुबुङा दुखुटिमुखनि थागिरिमोन। सांग्रां लामानि सुबुंफोरा बिथांखौ हायाव गोग्लैना थानाय नुदोंमोन आरो थाबैनो जायगानि बिबानगिरिफोरखौ सांग्रां खालामदोंमोन। जाथाय जानाय जायगायाव गंसे एम्बुलेन्स सौफैदोंमोन, नाथाय बेनि दान्दिसे उनावनो सुबुंखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय बिथांनि गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों। गुवाहाटीनि ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों दि फैगौ साननैनि गेजेराव बिदुङा 4 निफ्राय 5 डिग्री सेल्सियाससिम बांबावनायनि आसा दं।
जायगानि बिबानगिरिफोरा थागिरिफोरखौ हाइड्रेटेड थानो आरो गोजौ थाखोनि समाव गोनांथि गैयाब्ला बायजोआव हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आगरतला रेलवे स्टेशनाव सा 11 बांलादेशनि नोगोरारिफोर आरो आसामनिफ्राय सासेजों लोगोसे सा 3 दालालफोरखौ खानाय जादों। आयेन बेरेखा हाबफैनायनि सायाव मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव सनिबाराव त्रिपुरानि आगरतला रेलवे स्टेशनाव सा 11 बांलादेशनि नोगोरारिफोर आरो सा 3 दालालफोर, जेराव आसामनिफ्राय सासेबो दंमोन, बिथांमोनखौ खानाय जादोंमोन। बिथांमोनखौ सरकारि रेलवे पुलिस (जिआरपि) आ खादोंमोन, जाय फोरमायदोंमोन दि गुबुन हादोरारि नोगोरारिफोरनि गेजेराव 7आ काग्राचारी जिल्लानि, जेराव 4 आइजोफोरा नरेल जिल्लानि। पुलिसआ रोखा खालामदोंमोन दि सुबुंफोरा गुबुन गुबुन ट्रेनफोराव गाखोनानै आहमेदाबाद आरो चेन्नाईसिम दावबायनो नाजागासिनो दंमोन। अ.सि. जिआरपि तापस दासआ बुङो, गिबि नायबिजिरनायनि उनाव जों मिथिनो मोनो दि हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव सा 11आ बांलादेशनि, बबेखानि आद्रा थानाय सा 3आ भारतारि दालालफोर। सानै दालालफोरा त्रिपुरानि आरो सासेआ गाहाय आसामनिफ्राय गुबुन हादोरनि नोगोरारिफोरखौ गावसोरनि थावनिसिम सौहैनायाव हेफाजाब होनो फैदोंमोन। अपारेशननि समाव पुलिसआ स्मार्टफन, भारत आरो बांलादेश मोन्नैनिफ्रायबो रां आरो गुबुन गुबुन गावारि फोरमानलाइफोरजों लोगोसे गोबां बेसादफोर जब्द खालामदोंमोन। नायबिजिरगिरिफोरा इंगित होदोंमोन दि हानजाया गिदिर भारतारि नोगोरफोराव साबसिन जिउ राहानि खाबु नागिरनानै सिमा बारदोंमोन। बाथि खौराङाव दङ आसाम सरकारा एपिएआरआइडि जागायदों। आसाम सरकारा गासै रायजोनि फरायसालिफोराव मुं थिसननाय आसामनि गासैबो फरायसाफोरनि थाखाय मोनसे 12 अनजिमानि जिउनां डिजिटेल सिनायथि एपिएआरआइडि जागायदों। गोदान सोलोंथाइ खान्थि (एनइपि) 2020 नि मोनसे बाहागो महरै फोसावनाय बे हाबाफारिया फरायसाफोरनि मोनफुंनायफोर आरो गासै सोलोंथायारि दावबायनायजों लोगोसे सोलोंथायारि दावबायनायखौ ट्रेक खालामनायखौ गोरलै खालामनो थियारि खालामनाय जादों। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ एक्सआव बुंदोंमोन दि आसामआ एपिएआरआइडि फोसावगासिनो, जाय फरायसालियाव मुं थिसननाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे 12 अनजिमानि जिउनां डिजिटेल सिनायथि। गोदान सोलोंथाइ खान्थि 2020 नि सिङाव बे हाबाफारिया सोलोंथायारि रेबगान्थिखौ मोजाङै खालामगोन, फरायसाफोरनि दावगानायखौ ट्रेक खालामगोन आरो फरायसाफोरखौ बिसोरनि सोलोंथायारि दावबायनायाव हेफाजाब होगोन। अट'मेटेड पार्मानेन्ट एकाडेमिक एकाउन्ट रेजिस्ट्रि आरो एपिएआरआइडिआव फरायसानि सोलोंथायारि रेबगान्थिनि थाखाय मोनसे डिजिटेल सिनायथि बानायनाय दं, जेराव आनजादनि फिथाय, फरायफारि, फरायफारि मोनफुंनायफोर आरो जुनिया फोरमानलाइफोर दंफायो। मोनसे हादोर, मोनसे फरायसा आइडिखौ सोलोंथायारि बेंक क्रेडिटजों फोनांजाबनाय जागोन। बेबादिनो सोलोंथायारि क्रेडिटनि मोनसे हायुंआरि बाख्रियाव बे फरायसाफोरनि गावजों-गाव सोमोन्दो गोनां रेबगान्थिफोर थागोन। द'थि खौराङाव दङ कामरुपआव घुस लानायनि दायाव लेङाइ खोन्दोआरि मावख'गिरिखौ हमदों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि-कराप्सन आसामआ 15,000 रां घुस लानायनि थाखाय सनिबार 21 सेप्तेम्बर खालि कामरुपनि पलासबारि बक'चाइगाव टेरिटरियेल बिल्डिं साब डिभिजननि महकुमा मावख'गिरि सुबोध दासखौ खादों। बे हमनाया मोनसे अजदनि उनाव जादोंमोन दि दासआ बिलफोरखौ जारि खालामनो थाखाय 22,000 रां बिदोंमोन, उनाव बे बिबांखौ बाङाइ खालामदोंमोन। अजदनि उनाव बिथोनगिरिया मोनसे फान्दायदोंमोन आरो दासखौ आखाइजों हमदोंमोन। घुसनि रांखौ बोखांनाय जादोंमोन आरो साखिफोरनि नुजाथिनायाव जब्द खालामनाय जादोंमोन। आरोबाव आयेनारि राहाफोरा सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ लखिमपुर जिल्लानि सनारि सापरिनिफ्राय आयेन बेरेखा जौ फालांगि खालामनायनि सोमोन्दै मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै पुलिसआ AS03BC 7927 नम्बरनि गंसे महिन्द्र जित' गारियाव सिग्रोमनाय खालामो आरो सेन दास आरो जयराम दास मुंनि सानै लांखारग्राखौ जाफुंसारै हमनो हायो। माजुलिनि निउ कमलाबारियाव सानै सिखाव फालांगिरिनि सायाव गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा जौ फालांगि खालामनायनि दाय हमजागासिनो दं। गारमुर पुलिसआ उनाव मिथिनो मोनो दि सन्देह गोनां सुबुंफोरा गावसोरनि गारियाव खारलांदोंमोन, जायखौ सासे जायगानि थागिरिनि गेरेजाव दोननाय जादोंमोन। गारमुर पुलिसआ गारिखौ जब्द खालामो आरो आयेन बेरेखा फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ खायो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों।